हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों जोंनि बर' सावथुन मुलुगाव कमेडि आरो भिलेननि रल खालामनानै गावखौनो सासे राफोद फावगिरि महरै सिनायथि होबोनो हानाय बिथां थाख्लाइ नार्जारीनि सोमोन्दै। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव कमेडि आरो भिलेननि रलखौ बांसिनै खालामनाय नुनो मोनो। आरो नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानांगौ, बिथाङा बर' सावथुन मुलुगाव सावथुन दिहुननाय आरो फाव खालामनायनि अनगायैबो आसाम पुलिस बिफानावबो साख्रि मावो। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव फाव खालामनाय माखासे मुंदांखा सावथुनफोरा जादों फारियै थाख्लाय, जोहोलाव, नेपाल टु बड'लेण्ड, अननाय, गोथार, हायनामुलि 7, खामलिनाय गोसोनि मोदै, रान्दिनि मोदै आरो गोबांथार बर' सावथुनावनो बिथाङा दासिमाव फाव खालामबाय आरो बिथाङा फाव खालामगासिनोबो दङ। बिथांनि सावथुनफोराव फाव खालामनाया थारैनो जोबोद गोमोथाव आरो बयजोंबो गनायजाथाव। जों बयबो बर' सावथुनाव फाव खालामग्रा बिथांमोननि न'खरनि सोमोन्दै मिन्थिनो लुबैयो। थिग बेबायदिनो बिथां थाख्लाइ नार्जारीनि न'खरनि सोमोन्दै एबा बिथांनि बिसिखौबो बयबो नायनो लुबैयो। थिग बेबादिनो बिथांनि फेसबुकआव आं मोनसे सावगारिखौ नुसनो, जाय सावगारियाव बिथांजों लोगोसे सासे आइजोआ जयै सेबखांजानाय सावगारि दंमोन आरो बे सावगारियाव गोबांथार कमेन्ट लिरगिरि बिथांमोनानो सोंहरदोंमोन, बाजैया बेनो नामा होननानै, आरो बिथां थाख्लाइ नार्जारीयाबो फिननायखौ औ होननानै बुंहरदोंमोन। आरो बेजों लोगोसेनो बिथांनि फेसबुकआवनो सासे उन्दै हिन्जावसा गथ'निबो सावगारि नुनाय जादोंमोन आरो बे सावगारिनि कमेन्टआवबो गोबांथार कमेन्ट लिरगिरियानो बिथांनि फिसाजो नामा होननानै सोंदोंमोन आरो बिथाङाबो फिननायखौ होदोंमोन। नोंथांमोनहा बिथां थाख्लाइ नार्जारीनि बिसिखौ नुखाबायमोन नामा? जुदि नोंथांमोनहा नुखाबायमोन अब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो।